लोगोफोर जोंहा दिनै फारौ जानो नागिरदों हाथायनिफ्राय मानै लाबोदोंमोन आरोना दिनै जाना फिसाजोआ भिडिअ बानाय मामि होनबाय थानायखाय आं बानायबाय आरोना लोगोफोर नै फारौ जानायनि भिडिअ बानाय होनगासिनो दा बुथारनायखौ नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर आङो मा होनो न'फ्रानो जोंना बारा इमान मोजां नङानालाय ओंखायनो आङो संनाय जानायनि भिडिअफोरखौनो लाबोनो एसे उसुबिदा मोनो आरोना लोगोफोर होमबाबो दिनैहाय फारौ बेदर जानायखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै लोगोफोर नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो आरो मा होनो नोंथांमोनाबो जों जेरै दिनैहाय माबायदि संना जायो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै संनायनानै जाबानो जाबाय थावना थावा नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनहा आं भिडिअ बानाया सानदोंमोन आरोना लोगोफोर जाना फिसाजोआ मामि बानाय होनबाय थानायखाय आं दिनै बानायनो होननानै सानबाय आरोना गथ'आबो थिनबाय थाबाय जेला ओंखायनो बानायसै आरोना एकदम नेगासिनो नै लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैहाय मा होनो हरासुलि फाननानै नै गामला गंसे इनिफ्राय नै बे मा होनो सिलभारनि गामला इनिफ्राय नैबे मोनसेया मा हालदैफोर सालिग्रा आरोना आथा बायदिसिना बेखौ लाखिदों आरोना लोगोफोर हरासुलि फाननानै दिनैखौ लाखिबाय आं खानायाबो खामानि होदोंथ' ना लोगोफोर एसेबाबो नै जोङो दायो बेदरखौ गोदाखांबाय आरोना नै बेदराबो एसे बुरजायानो ओंखारदों बेनिफ्राय ओरैजाय बानलु मस्ला बेनिफ्राय तेजपात बिदिनो पियास सामब्राम गुफुर आरोना सामब्राम गुफुरखौ गथायैनो होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिं आलु गिदिर हाबाय एसे बिदिनो संसिगोन आरोना जों दिनै नायनोसै गोथाव जायोना जाया आं दायो नैबे बानलु पियास तेजपातखौ देना लागोनसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर साराया दुंबाय आरोना एबारो संनाय खालामनोसै आरोना दुंजाब्ला जों मालाय ओमफ्राय देखाय खालामना बेखौ Berapa sih ini sebenarnya? Sirup juga. Kamu semua itu. Ini mau pelajari apa? Cepat, lanjutan. Ini kita mau pelajari apa? Mbak ini sih, mbak itu kok, ah mereka di sini ya, ini kan saya. Ada, ya. Ya udah kita dulu pulang dulu. Nih, manhang zakarnya ada nang dia. Bislah bobai, aja. India ada dana. Nih yang nih Hurasuli nih menaja. India sulai bobai sih. Jangan ini coba hai. Jangan ini gimana lagi ya nonton aku main konten banyak baik. Kita jangan aja kayak kita misalnya macam. Ini sudah sabayane goथाव जादों Rani. Sabay sudah होबाय जोङो.
दालिजों आलुजों जाबाय जोंबो फिसाजोनाव बायबाय